गावजों खेलायनाय बायदि मोनो खोमा ना नुबाथाय मिनि आरोना बियो बिदिखौ आयै हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आङो दहाय आइनाव फुल बिहरदोंमोन आरोना आं दा बेखौनो गायनो सानदों आरोना ओमफ्राय नै दा गेन्द्रायाबो ओरैजाय खामलाफोरनो फैसा हरदों आरोना बैयाव हा होदोंमोन नालाय बिसोरनो फैसा हरदों आरोना नै ओमफ्राय आं दा गेन्द्रानो मामिखौ होनानै फुलखौ गायफिनसै आरोना आं दा मामिखौ लाथ'दों आरोना नै आं फुल गायनायावथ' आइ गैया होनखाबाय ओइ अबेबा अफिसाव थांदों हस्टेलाव थांदों नो हस्टेलाव फुला बेनो आं दहाय आइनाव बिहरनाया फुला बेहा गोजा गोजा गोसोम नैबे गोमोआनो जागोन खोमा गोसोम जानाय नङादां बेबो गोजा गोसोम गायनोसै बे हाखौ सिफुनानै लाबाय गायखांबाय आं फुलखौ गायनानै आरामसे दै होबाय गाबोनहाय दोनसै अबेथिं दोननाय जायो दा दिनै दोनथ'ला मोनाबाय मामियाबो गाबबाय आङो दसे मामिखौ लाखांनानै ओमफ्राय दुगैनानै फुजाबो होखांबाय आरोना नै दिनैथ' बिस्थिबारमोन नालाय अखा हागोनदां बार बारदों माबाया मा होनो अखाफोरा अखाफोर गोरलै मामिया नैबेजों मिनिबाय थायो आरोना नै बे खुगा गुवार मिनिनायखाय गावजों मिनिदेरदों साननानै बेजोंनो मिनिबाय थादों आरोना बियो पापर सयाबिन भाजा मा थोरसिखौ सुनो बानांगौ जाखो सुगोन ना आङो दैखौ खोबनो बावदों दोनफैनानैनो दोनखांदों बेखौबो दोनो साराया बेखौ दालियाव होगोन दालियाव थारुनखौ मामिया उन्दुगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे फुथुलाखौ नायनानै मामिया मिनिबाय थायो आरोना गावजों खेलायनाय बायदि मोनो खोमा ना नुबाथाय मिनि आरोना बियो बिब'निखौ रायज्लायनोबो हाख'ला सिरिमोनबावबाय जा मिनिबाय बियो दिनै बे फुथुलाजोंनो ओमफ्राय मिनिनानै आरामसे उन्दुलांबाय आरोना बियो नै थारमाने बे खुगाया मिनिनाय बायदि नालाय ओमफ्राय गावजों मिनिनाय रखम मोनो बियो ओमफ्राय आराम उन्दुलांबाय नै गानथ' होथेनानै दोनजोबदों आं होमबासो इन्टारेस्ट मोनसैखो आइ बायनानै लाबोनाय सेन्देला गाननाय नायनि आं दाख्लैबो आइया मोनसे सेन्देल बायनानै लाबोदोंमोन ना ओमफ्राय सैमायानो अरस'नानै होबायब्रा मारैबासो ओमफ्राय दाख्लै आइया लाबोफिनबावबाय मोनसे गाननायनि हामोनहाय दा उन्दै गोनाङाव गाहाय गाननांगौ नालाय बेखायनो आइया गाहायखौ लाबोदों आरोना नै मामिखौ लानाय जायोना गोजौ गानबा आरो गाहाय जानो गिनांगौ मोजां ना लोगोफोर आइ लाबोनाय सेन्देला नै दाख्लैना साबसिनबावसोमोन सैमा अरस'नाया बेबो मोजाङानो नै फ्रादथार गाननो मोजांथार
मा भाजा एवगासिनोलै जोंनो सादालाय माइबा सामब्राम बेखौ एवखाबाय थारुनखौ एवखाबाय आफोरखौ मालाबानो एवखांबावबाय गिन्द्राया दायो ओंख्रि संगासिनो आरोना ओमफ्राय आं माखासे जि खननो दंमोन दा आं खननोसै आरोना मामिया उन्दुबाय नालाय गिन्द्राया संखांनानै मामिखौ नेहैबाय आरोना ओमफ्राय आं दा ओंखामखौ खुरनानै लाखांजोब्बाय गिन्द्राया दायो जानोसै जाहैदों जों दा बाबा आं आइ जाग्रोनोसै आरोना ओमफ्राय गिन्द्रानोबो खुरखाबाय आं दायो जाथोंसै गिन्द्राया आयै ओंखाम खुरबाय ओमफ्राय मामिया उन्दुदोंसो